1 लाख रांखौ बान्था महरै होनाय जागोन बिथांनि बान्था जागोन बियो 1 लाखखौ बिथाङा बान्था महरै फोसावखानाय जाबाय जितु जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गणेश्याम दास सारजों थाफानाय मन्टु बर' होननाया आंनि आजि 1 बोसोरनि बारा जाबाय 1.5 बोसोरानो जाबाय थाखा फैसा गोजा 1 लाख 2 लाखबा बेलेग खोथामोन 30 लाखनि मामला थाखायाथ' आं माजों सुखुगोन डिपार्टमेन्ट इएमजों थायो आरो निश्चय होनोबो हामार होननानै गावबो बुंना लादोंमोन आरो सारजों थानाय हिसाबै जोंबो नुनानै लोगो हमनानै मेगनजों नुनाय हिसाबै जोंबो फोथायनानै जोंबो बेबायदि फैसाखौ जोङो मालायनिफ्राय खाङै होनाय जादोंमोन दा आं प्रान्जल इउटिउबनियाव मोनसे ब्लग नुदों बे ब्लगा तारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव तारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाखनि फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों बे एकदमबारे नंखाय आं बे एलिगेसना नंखायथार ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथ' नंगौ 5 लाख थाखा होफैनाया खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालचारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो सोरबा होखो फन खालामै फैलांनानै मुसलपुर ब्लकआव बियो आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन तारमाने लिस्टआव सोनो थेवब्लाबो इयो स्करपिअ सिङाव तारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो सोना गालांनायाथ' उनाव खाननै मथा-मथि बिदिनो मास 2 मोनथामनि उनाव तारमाने पुराना बिलखौथ' तारमाने सरकारानो होनो हाया जाहैबाय रावनोबो होखायासै समाव इनिफ्राय बिदिनो 5 मास 6 मासाव मा जाबाय होमबा नों फैसाखौ दा हरफिनथ'नो हायाबा नों आंनो गारिखौ सालायथ'नो हर होननानै बुंनायखाय आं स्करपिअखौ आंनिफ्राय लाना थांबाय लाना थांखांनानै बिदिनो मास 2 मोनथामसो उनाव आङो जितिया वेगेनार बोराय गंसे दंमोन बेखौ आं गुवाहाटियाव बानायनानै सालायनो होननानै जितिया लांबाय बानायखांनायनि उनाव थाग थिग जितिया तारमाने माबा सालायनायनो होननानै माबा खालामबा थाग थिग आंखौ बिक्रमा लोगो मोनहैबाय आरो लोगो मोनहैनानै इयो मा खालामबाय लोगो आंनि गारि साबिखौ लाखाबाय ओमफ्राय मबाइलखौबो लाबाय ओमफ्राय गावनि मोना जाबाय दै बेलासिनि 5ता 6तासो जाबायमोन आरो बेनिफ्राय गावनि स्करपिअ सोना लांनानै बबेबा गोजानाव लाना थांदों आंखौ माबायाव बोलेर' सोना लाना लांनानै बेयाव सोरबा हारसा सानै मानसि लोगो हमदों आरो लोगो हमनानै बे गारि सायावनो ओमफ्राय पुराना दलिनाव साइन खालामहोदों ओमफ्राय आरो माबा मा होनो पेपार गुफुर पेपाराव साइन खालामहोदों आरो बेनिफ्राय आं बुंदोंमोन आंबो लोगोफोरखौ फन खालामनो हर होनना बुंनायाव बियो मा बुङो रावखौ फन खालामनो मबाइल सोनानै गावगोन मागोन होननानैसो आंखौ तारमाने धमकि होबाय थायो आरो बेनिफ्राय मबाइल लाखिबाय बेनिफ्राय आंनि वेगेनाराव चेक बुक दंमोन 10 खानसो साइन खालामखानाय दंमोन ओमफ्राय आरो फैसा 3 लाख थाखा दंमोन बेफोर गासैबो लांफाजोब्बाय आं एखौनो मोनबोखायाखै दा ओमफ्राय गावनो बेनिफ्राय गारि भारा लाना थांनानै 1000 थाखा आंनो हरदों बिक्रमा बेखिनियानो दा बिसोरनि सायाव मा बेबस्था आंथ' दा बिसोरनि सायाव आंथ' माबायाव बे बिक्रमखौथ' आं इटिमेटेड माने सिगांनो आङो माबानि गारि सिखावनि नामाव आङो गारि गंनैनि सिखावनि थाखाय आङो एफआर होना दोनखादों माबा बागानपारा आउटपस्टआव बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोनदों बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोनदों बेनि होखाना दोनदों आं बेखौ बिसोर आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आं 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों आंसो बेखौ दिनै मिया प्रान्जलनि इउटुबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त तारमाने मानसिया इयो माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाहाय बुरखांहैबावसिगोन आं बेनिफ्राय आरो आं दहायबो आं उकिलखौ फन खालामदों उकिलाबो जागोन बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटुबारखौबो बुंदों इउटुबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' साइडजों नोङो सोलिनाङा इउटुबा नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटुब बानायो बेलेग इउटुबारखौ नुवाखै नामा नोङो बि बयसमोनखौ नुवाखै नामा माबायदि इउटुब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा नोंलाय मा मानसि सायावसो इउटुब खालामो नोङो बिक्रमनि खोथाखौबो खोनासंमोन आंनि खोथाखौबो नोङो खोनासंमोन आंनि खोथायाव आं न'आवलागै फैयोमोन नोङो जुदि नों इउटुब मान हेगार थानो रोंबा खिन्थु प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर